everyone and welcome back to Mr. तो बरायावनो जाहैबाय आरोना रायजोफोर नोंथांमोनखौ नैबे गन्थं थब्रा दारि मोनफ्रामलायनायसो आरोना रायजोफोर गारि बुले खानाय सिनजायो हे गारिखौहाय अन्थाइ गोलावना मानो दानो खानाय सिनजानांगौ जाखो मेगना आइखोन मानैथां बालथांलै फानजागोन दां ना फानजायै बायदि मोनदां मेगनखौ नायनानै फानै खोनानै तो जोंनाव दा माबानि अमा दंफैयो आरोना रायजोफोर मा होनोलाय थाइलेण्डनि अमा दंफैयो आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय थाइलेण्डनि अमाखौ थाइलेण्डनि अस्ट्रेलियान अमा आरोना रायजोफोर नैबे नामानो जाहैबाय मिस्टार दांक्ला आरो मिस्टार सिंक्ला नों सानजों सिगिना मिस्टार दांक्ला आरो मिस्टार सिंक्ला नैबे जाहैबाय 60 केजि नैबे जाहैबाय 80 केजि एन्ड गिदिर गिदिर आरो जोंना बुलेटआ अबेहाय दंथाय बुलेट बुलेट मा खबरब्रा सिंगरिनिया बुलेट दा माने खामानि सोलिगासिनो दं आरोना रायजोफोर अमा बिबु रुनाय आरोना स' दा नोंथांमोना रुग्राखौ नोंथांमोना नायनो हागोन जोंनिनो मिस्टार मुलगेलेकेनेस बारि इन दा वार्ल्ड आरो जाय बिथांमोना मिस्टार नाली चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै मिस्टार नाली इउटुबाव सार्च खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै हरबानो जाबाय आरोना सर्ट्स भिडिअफोर मोजां नुबाय थानो मोनगोन आरोना रायजोफोर गोसो गोरबोनिफ्राय साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायहरनाय जाहैबाय आरोना रायजोफोर आंनिनो फंबाय बिनानावमोन बादा बाजैमोन आमाय आनैमोन आरोना रायजोफोर थ' बयखौबो माने गाबोननि जायनाखि जानो गोनां दल जात्रा देवल जात्रानि प्रग्रामावहाय लोगो मोनगोन होननानै बयखौबो नायगाव हालामनि ओरै सालबारि खना खनायाव थाग्रा मानसिफोरखौ बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना गाबोन माने जों प्रग्राम गाहैगोन नालाय बिरबाय हाथाय गज'जों आंजों आरोना रायजोफोर जों माने प्रग्राम गाहैगोन आरोना नायगावहाय थ' बयखौबो लैहोर फैनानै एकदमबारे नायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय बोराय बेन्थ' एकदमबारे बोराय बुरि आमाय आनैमोन आदा बाजैमोन आरोना रायजोफोर बरायहरनाय जाहैबाय एकदम लैहोर फैनानै नायफैगोन होननानै बयबो लोब्बा लाफैगोन होननानै माबायदि सिब्ला हरखोब्रा मानसिबो मिथिया दुमसिबो मिथियालाय थ' फाइनालि आं दा माने न'निफ्राय ओंखारबाय आरोना माने बिरजोनाव दाउ फवास लायनां रायजोफोर होननानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना माने आं बिरजोनाव दाउ फवास लायनाय आरोना आंनि मोखां गोसोआव नायना सिलिब्रिटि दाउ गोदाग्रा नुवाखै नों आयौ सेनजोब जाहैदों मिथिया फाग्लासो माने नों थान्दा थलायावबो दाउ दांग्रानिफ्राय दुखुथिया आंनो सिनबाय सिलिब्रिटि दाउ दांग्राब्रा बे जेरै दलि नागपुरनि चायबालाया नोंबो बिदिनो सासेब्रा दाउआ माथो रानजोबथारनोसै गैजोबथारलाना देलाय नैबे मानै ओमफ्राय बैखौ मानै बेसेबां लायो माब्रै लांगोन आं माबा आलासि फैना दंफैयो गफुरनि नोंनो आं ओरैनो हरगोन ओरैनो हरगोन नङा नोंसोरा मा साइडआव बिगिनि मोनफालायबाय थाखो ओमफ्राय आंखौ मा होनामलाय नों बिगुर मानसिखौ बिगुर होनो बिगुर दा जोंना सालथाया माने रुटि नागासिनो दं आरोना रायजोफोर नङा सालथाया माने जोंना सालथाया माबानि रायलायनो रोंबावोसोमोन मानोमोनलाय सालथाया बिफुल राभानि ना एखे रायलायखायो माइरैबो अहाय ना नङा एन्जार नाखायो सालथाया जोंना माने बिफुल राभानि सेम रायलायो आरोना बे रायजोफोर मारै रायलायबा सालथाया मारै रायलायो अ फैना गोरोंथारलै नों नङा माने इभिनिंनि माने रुटि माबा जानो फैदों आरोना रायजोफोरजों फुरि बिदान दखानाव आरो रायजोफोर केन्सार बयहाय जोंना जिरायनानै दं आरोना मम' जानोसैलायदों मम' जाहोजोबगोन दे सालथाय मोजां नाखौना हो फुरा गोथावल' जाखायो नङा नों एवनाय होनबाथाय ना गोथावा लाजाखाया अ मालिक नाहरनायखाय गिबाय बे दाबो नङा आं जाग्रा पुदिना चाटनि आरोना रायजोफोर नङा साले पुदिना सेमोननि बायदि गाबोन बयखौबो गौराङाव आबिर खेलायावहाय लोगो मोनगोन होननानै बयबो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौ एकदमबारे आसा खालामना थाबाय आरोना जयैनो फैनानै लैहोर गोदोनि बायदि गेलेफैलायदो बयबो जाहाथे गाजा गोमजायै नैबे बोसोरनि फैनो गोनां आबिर खेलाया मोजां जानानै थाङो आरोना रायजोफोर बोसोराव खनसेल' फैयो बेनिखायनो बयबो हालोम दैलो मोजाङै गेलेना मोजाङै आबिर खेला फुनलायबानो जाबाय आरोना गाबोन लोगो मोनलायगोन आरो गाबोन गौराङाव आबिर गेलेग्राफोरखौ माने बुंहरखानाय थाबाय आरोना रावबो बे
आबिर खारैखौ दा फुनलै होनखाबाय आङो रावबो दा फुनखा एकदम बिराद खस्थ' मोनो आरोना रायजोफोर नोंसोरनो मिथिखायो माथो बिराद खस्थ' मोनो बे आबिर खारैखौ फुनबा आसलथे गेलेनायनि मेन नियमानो पाउडारजोंसो गारोना रायजोफोर ओंखायनो पाउडारजों फुन आरोना माने फुननानै बुराना मानो हलि होननो मोननाय नङा आरोना रायजोफोर बिराद खस्थ' मोनबाय आङो आरो आहा गाबोन प्रग्राम गाथारनांगौना सोरबा खिथाव लाखुमालाबायनानै फैयो ओमफ्राय दा होफैनोसै जाहासो फोरला बेजे माबा मुसारिनो मोखाङा स्किना गाज्रि जाजोबो नमस्कार खालामहरखाबाय आफाफोर रावबो बिदिनो दाफुन दे ओंखायनो गाबोन नांगौबा पाउडारजों एसे एनै सार बेयावबो बे गाज्रि खामानिखौ दा मावथार खारखाया बिराद खस्थ' मोनबाय आङो ओंखायनो बयखौबो पाउडारजों गेलेनो थाखाय फुननो थाखाय बयखौबो खावलायहरनाय जाबाय आरोना रायजोफोर जय हो हेपि हलि एडभान्स